खाथियाव नाखौ नै बिदि हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेडिएन डायरी चेनेलाव फिन खनसे बरायहोनो थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं। दायो आङो नै ना गुरनो थांसै। नै जोंहा नै ना गुरनो थांनो नागिरदों। बाबुजों थांगोनसै दा दसे थानानै मामिबो फैगोन बा बाजै फैगोन। दा आङो जेखाइ लांनो फैबाय आयंमोननाव। जेखाइ लांनानै ना गुरहैनोसै। ना गुरनो थाखायनो न'आव थाफैलायबाय आं। नै जेखाइ लाबाय थांसै। बाबुआ दै लादों, साथा लादों। ओमफ्राय आंहा जेखाइ लाबाय नै। दा नै जेखाइ लाबाय नै गुरनोसै। बिमायाबो गुरगोन नालाय, ओंखायनो आंहा दस्रानाव जेखाइ लायनांबाय। खाथिखा न' खाथिखा दैयाबो। मोननोसैबो दैया। दै गिदिर नङा आरो। जों लागोनि दुब्लियानो सान ओंखारबाय। टाइमा 5टा जाबाय, 5टा। दै मोनजेनबाय। बेयाव हगोन आं नाखौ, बेयाव जिं जिङाव। फैद' बाबु। केमेरामेना बाबु जागोन। गुरजेनसै नै गुरजेनसै। खबाइ खाबाय, जेखाइ लाबाय, दाना गुरनोसै। खाथियाव फै। ओरै खालामनांगौनो। फार्स्ट ना गुरजेनबा ओरै खालामनांगौनो। गाहायाव खेबाबो ओरै फार्स्ट ना गुरजेनबा ओरै खालामनांगौनो। होमबा ना बुरजा मोनोनो। जाबाय। नै नाया मोनबाय। फार्स्ट मोननायखाय लानोसां, बे फिसाखौनो लाजेनसां। थसले। खिन्थु मानसिया बिराद बेलाव गियो। बेलाव बाबाथाय सेसखा। नै बिदि गाखोयो लोगोफोर नाया नै जा मोजां। गावनो हारसिङै थ्रोब थ्रोब हाबैखायो। नै फैबावबावसो जोंना ना गुरग्राफ्रा। नै खानाय गोलाव गोलावथार गथ'फ्रा। ओइ ना गुरग्राफोरनाव हरलाय नै। आरो दंबावो नै फैबावगोसो। उनावमोन फैबावगोसो। गैयालै जाबानो गैया। दाना जों दुगैनोसै। ना गुरखांबाय मामा बियो सरलपारा। नै आंना नाया थोबाय मेल्ला। जि बुरजा मोनखाबाय आं। आयौ एम्बुबो दंफालायबावोसो। गथ'फ्रा नालाय ना गुरग्राफ्रा जोंना। माखासे थाबावबायसो। गुरबावबाय। नै गुरबावबाय नै गोथाव। नै बिमाखौ दासो लोगो मोनदों। नै मोनबायबो मालाय। बिसोर बिमा फिसा बिराद ना गुरो बिसोरो मालाय। नायानो जाख'नो हाया। मालाय नाफामबो। आं लादोंमोन गारजोब्बाय दहाय लादायखौ। नाफामबो जोबा, ना गोरानबो जोबा बे बिसिनाव बाजैमोननाव। बिमाखै फिसालायाबो रोंबावोसो। बिमायाबो रोंगौ फिसाखौ फोरोंबावबाय। आयौ। नै बिमाया जोंना। नै बिमाबो गुरदोंमोन दासो लोगो। आयौ नै ना फावना मामि हनो बावनाय फावना। बेलाय खाजोब्बाय बे ज'। बैलाय बेयाव जेव नै। बे फावना जायो। नंगौ। नै बेबो गुरफैदों। दासो लोगो मोनदों बेखौ। माबायदि मोनदों ना गुरनानै आयं? बिमाबो गुरफैदों। नायनि बाजै। आयौ नाया आयौ। फाइनालि नै लोगोफोर आंना ना गुरनाया लखबबाय आं नै। ना गुरखांनानै फैबाय लोगोफोर नै ज' नै ओरै बाजैमोन दं। दहाय बिसोरखौ लोगो मोनाखै, दासो लोगो मोनदों नै। बै बाजैया जा ना मोननो गोरों। ओमफ्राय ओरै बाजै नै दै बायै फैखायो ना गुरनो। जाला मेंग्लिजोब्बाय।
बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनसै ना गुरफैयाबो सानसे गैया फिसाजोखौ हंना बिमाया लानानै फैदों गाबखोना माखो फिसाजोआ ओंखायनो थाब फैबाय आं नङाबा फैथ'वामोन आं दानो मेंजोब्बाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनसै ना फजि बाय बाय दे आखाइ गैया फिसा बाय फिसाया बाय होनो दे